आरो दिनै जायफोरा बिजेपि UPPL आव हाबैदों दिनै मिनिंलेस मानो होनना बुङोब्ला दिनै सोरखौ UPPL होनना बुंनो आरो सोरखौ बिजेपि होनना बुंनो दा बे मोनसे न'खरनि जुद्ध न'खरनि दावहासो जानानै फैदों जिहेतु बिजेपि आवबो BPF निनो सोद्रोमाफोर दंहैयो आरो UPPL आवबो गोबाङानो दिनैनि समावहाय BPF नि मावथिफोर दंहैयो दा खोनाबावदों आरो सोरबा एक्स MLA फोर आरो थांबावगोनसो सोरबा थांलाय फैलायजोंहाय पार्टिया थाद'नांगौ गैया पार्टिया बयखौबो लानानै सोलियो आरो बेबायदिनो सोरबा थांगोन सोरबा फैगोन बेबायदिनो खय 7 जन 8 जनसो MCLA फोर बिथांमोना गुबुन गुबुन पार्टियावहाय हाबैदों दा बुंनो थाङोब्ला UPPL आरो BJP आव दा बिथांमोना गावनि जे फैबाय थानाय बिसायख'थियाव गावनि पजिशना मा थाहैगोन बेनो खुनु ग्यारेन्टि गैया हेलो एसपि ब्लगआव बयखौबो फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय भेरि आनफर्चुनेट होननो हानाय नंला दासान्दि नुगासिनो दं नङा होमबा बयबो खाम्फा बरगयारी डेपुटि चिफ बारग' लोगोसेनो स्पक्सपार्सनबो भाइस प्रेसिडेन्ट BPF पार्टिनि सोमोनांथावबो बुंनो हानाय नङा मानोना जोङो नुदों गोलाव सम बिथाङा MP बिसायख'थि जेननाय लोगो लोगो बिथाङा गोबाव सम सिरि दंहाबोमोन आरो बेवहायनो गोबां बायदिसिना बाथ्रा सिखांदों सावरायलायनायबो जादों बेखौ लानानैहाय ससियेल मिडियायाव दावराव मोनसे थासारिबो नुनो मोनो दा बिदि लेखायैनो दासान्दि बड'लेण्ड बुब्लि रादाब मोनफ्रोमबो मिडिया निउसावहाय खाम्फा बरगयारीया रिजिगनेसन होनाय लाइजामखौ लानानै दावराव आरो बबे दोलोआव हाबगोन बेनिबो दावराव दा बेबो फैयै फैयै स्पष्ट जाफैबाय दे नै फैगौ 7 फेब्रुवारि गाबोन सानसे दंबावो बिथाङा UPPL दोलोआव जइन जानो थांगासिनो दं दा बेवहायनो गोबां सोंथिबो सिखांदों गोबाङानो सोंथि खालामदों जे BPF दोलोआवहाय मा सोलिगासिनो दं बा दिनै सानफा एफा सासे नङा सासे सोरबा आगुनि दैदेनगिरिफोरा मानो गुलुंबाय थादों दा बेवहायनो स्पष्ट खोथा जोङो बुजिनांगोन जे सोर बायदिया थांदों जों बेखौ खनसे नोजोर होफिननो गोनां जों गिबियावनो बुङोब्ला बिस्वजितदाइमारी मानव गेदेर जोंहा लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि दा बर्तमाननि स्पिकार बिथांनो मोनसे बिराद रेसपेक्टफुल बिबान आरो मर्यादा BPF दोलोनिफ्राय होबोबाय थादोंमोन आङो बयखौबो मेनसन खालामजोबनो हायाब्लाबो साफा साफा बुंलांनो नाजागोन दिनै बिथाङा मानि थाखाय थांदों थाङाखै बिथाङा गावनि बेक्तिगत खोथाखौहाय हयथ' फंनैसो फोरमायनानै होदोंमोन नाथाय थेवब्लाबो बिथाङा दिनै थोंजोङै BPF दोलोखौहाय सोंखारिनो हानाय गोहो गैया नैबेखौ आङो स्पष्ट बुंनो हायो मानोना बिथाङाबो गावनि माबा मोनसे सार्थखौ लानानैसो दिनै बिथाङा गुबुन दोलोआवहाय बास्लायदों नाथाय बिथाङा नाजादोंमोन नाथाय अपोजिशनाव थानाया एथ' सहस नङा जायनि जाहोनाव बिथाङा जोबोद थाबैनो अपोजिशनाव साननैसो थानानै भुगिनानै बिथाङा ओंखारलांनाय अबस्थायाव बा बिथाङा मोनसे मोजां अपरचुनिटि नुहुरनानै बिथाङा थांबाय थिगानो दङ बेनि उनाव फैयै फैयै बिदिनो फिसा फिसौ थांलाय फैलायाथ' गोबां जायो सोरबा थाङो सोरबा फैयो दा जोंहा सन्दन ब्रह्म सार दिनै बिथाङा दिनै बेरे मोदै बायदि गोदै नङा होमबा आं मैया मोनसे इउटुब चेनेलाव नुदोंमोन जे सोरबा दोलोनिफ्राय गालांनानै सोरबा मोनसे दोलोआव थाङोब्ला बेखौ मोनसे दोलोआव थानाय समावहाय सोंखारियोमोन नाथाय गावजों बोजबना लायोबाथाय जोबोद गोदै आरो गोरां मोजां जायो बे बाथ्राया सैथो दा बेबायदिनो जोंनि माखासे मिडिया पर्टेलफोरावहाय जों नुनो मोनो ब्रेकिं निउज हेडलाइन्सफोरखौहाय टाइटेल्सफोरखौ ओरैबायदि होयो माने जोबसिगोनानो आरोना बेबायदि दा बिथांमोनाबो स्पष्टयै गासिबो खोथाखौ मिथिया नाथाय रादाबखौहाय मोनसे बिराद माने एन्टारटेनिं खालामनो थाखाय माखासे नांगौनि बारा फंसे फंनै बेबायदि बारगा लिरनानै हरो जाहाथे भिउवार्सफ्रा एंगेज जानो हाथों होननानै जियानो हक दा फारि फारि बुंलाङोब्ला सन्दन ब्रह्मनि उनावहाय दा नै गिदिर गिदिरखौ नाम लाग्रोबाय आं
जोंहा डेपुटि CM खाम्फा बरगयारी, बेनि उनावहाय माखासे एक्स MLA फोर आरो लोगोसेनो थांनायाव देरहालांनाय माखासे MCLA फोर BPF नि जानानै देरहासार जानाय जेरै बिजितगोरा नार्जारी दारांगाजुलि समस्तिनि रेवा ओरैहाय थाहैबाय राजीव बांगाल आरो धनन्जय सालबारिनिफ्राय जय मुसाहारि, थिग बेबायदिनो सावरायग्रा आरो बेबायदिनो खै 7 8 MCLA फोर बिथांमोना गुबुन गुबुन पार्टियावहाय हाबैदों। दा बुंनो थाङोब्ला UPPL आरो BJP आव दा बिथांमोना गावनि जे फैबाय थानाय बिसायख'थियाव गावनि पजिशना मा थाहैगोन बेनो खुनु ग्यारेन्टि गैया। दिनै बिथांमोना अपोजिशनाव गावनि रलखौहाय मावनो नागारनानै जे गोहो पावारखौ लुबैनानै पजिशनखौ लुबैनानै बिथांमोना थांबाय नाथाय दिनै स्पष्ट मोनसे जोंहा दुर्गा दास बर' बिथाङा MLA बिथाङा स्पष्ट खोथा बुंदों जे सोरबा थांलाय फैलायजोंहाय पार्टिया थाद'नांगौ गैया, पार्टिया बयखौबो लानानै सोलियो आरो बेबायदिनो सोरबा थांगोन सोरबा फैगोन आरो बेवहाय थाद'नांगौनि खुनु बाथ्रा फैया, जिहेतु पार्टि नालाय आरो पार्टियैनो जेरै सोरबा थांगोन सोरबा फैलायगोन बेबायदिनो थांलाय फैलाया थाबाय थागोन आरो बेबायदिनो पार्टिया खामानि गावनि मावनांगौखौ मावलांबाय थायो, बे स्पष्ट। दा गुबैयैनो जोङो चन्द्रन ब्रह्म सारनि बाथ्राखौ रायलायोब्ला बिथांनि थांनाय जे पारफर्मेन्स गावनि जिहेतु गावआ एक्स मिनिस्टारबोमोन बा प्रेजेन्ट मिनिस्टारबोमोन, बेनि उनावहाय कन्टेस्ट खालामफिनो MP आवबो बिथाङा बिराद मोजां बिराद गाज्रि मार्जिनजोंहाय जेननो गोनां जायो। बहाबा नङा बहाबा रायजोफोरा पार्टिखौ लानानै सापर्ट खालामदोंब्लाबो व्यक्तिगत बिथांनि समस्थिया बिथांखौ हयथ' फसायाखै, जायनि जाहोनाव बिथाङा खनसे खननै बेबायदि कन्टिनिउसलि जेननो गोनां जादों। दा थिग एखे लेखायैनो डेपुटि चिफबाबो पार्टिनि अननायाव बिथाङा बे पजिशनखौ मोनदोंमोन, जिहेतु बिथाङाबो पार्टिनि थाखाय नांथाबदोंमन होननानै आरो बिथांखौ गोबां सहाय खालामदोंमोन डेपुटि चिफ हिसाबै फिन खनसे देरहानांगौ होननानै, नाथाय बिथाङा बेवहायबो जेननो गोनां जायो। स' बे मोनसे आघात थायो आरो लोगोसेनो MP आवबो जोबोद नाजादोंमोन, नाथाय बेयावबो जिहेतु जोंनि गेजेरावनो मोननै डिभिजन जायोब्ला सोरबा नङा सोरबा मोनसेया देरहानांगौआ बे रोखा आरो रुलिंआव थानाय हिसाबै बिराद मोजां मार्जिनजों UPPL आ देरहादों होननानै आं बेखौ बुंनो सानाखै, मानोना बेवहाय ज'है मोनथाम पार्टि एलायन्स गोबां सापर्टनि गेजेरजों रुलिं हिसाबै देरहालांबाय। दा आंनि बुंनांगौ गुबै बाथ्रायानो बेनो जे थांनायाथ' थांबाय फैनायाबो फैगोन, दा सोर दंबावो नङा होमबा? बयनिबो गोसोआव दा डाउट जादों। इभेन आं दिनै नुदों सोरबा युटुबार्सफोरखौहाय माने लिडार्सफोर थांनायजोंहाय बिथांमोननि कन्टेन्ट बिथांमोननि टाइटेल थाम्बनेइलानो दिनै BPF निफ्राय माने दोरोदनाय बायदि जाहांबाय। दा बेबायदिया जागोन, बेनो जाहैबाय जे मोनसे अपोजिशनाव थायोब्ला गोबां जेंना फैगोन, बेजोंहाय बोरै बारग'लांनांगौ बेखौ जोङो बेस्ट एग्जाम्पल लानो हायो जिहेतु कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनिफ्राय। थैहां बर'बां लोरबाङैबाबो खस्थ'यैब्लाबो गोबां बायदिसिना जेंनाजों मोगा मोगि जानानै दिनै राहुल गान्धी बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि मावथिफोरा दिनैसिम साहस खालामनानैहाय स्ट्रं मोनसे अपोजिशन हिसाबै गसंनानै दं आरो जायनि जाहोनाव दिनै किसुमान जाथारि खामानिफोरखौ बिथांमोना अपोज खालामनानै जों बेखौ कन्ट्रलाव लाबोनो हानाय। दा थिग बेबायदिनो दिनै जुदि बे 7 8 MCLA बा कयेकटा एक्स MLA मिनिस्टारफोरखौ दोनथ'नानै बिथांमोननि जे दासिमबो बे पजिशन बा बिथांमोनखौ जे दिनै रुलिंआव थानायफोरा नागिरदों बा सम जायोब्ला बिथांमोनखौ बायदों, थिगानो दं। नाथाय बेनि उल्थायै जुदि जोङो सानना नायोब्ला अपोजिशननि जुदि मेन लिडारानो पार्टिखौ दैदेनग्रा प्रेसिडेन्टआनो जुदि गाबोन दलद हारसिं गुबुन पार्टियाव हारसिंनो बास्लायहोयोब्ला अब्ला बै 8 7 MCLA एक्स मिनिस्टार बा एक्स MLA फोरा मिनिं थाहैगोन ना?
बिथांमोनखौ भेलु होगोन ना दिनै बिथांमोना बेखौबो साबायखर बावनांगोनसो जे दिनै पार्टियावहाय सासे मुरा बायदि मेन गुबै सिनस्रि बायदि हारसिङैब्लाबो गसंनानै दं बिथाङा गोदान गोदान युथ्सफोरखौ लानानै खामानि मावदों हयथ' गोदान युथ्स आरो बारग' दैदेनगिरिफोरनि गेजेराव किसुमान बाथ्रा मिलायाखै बा बिथांमोना नांगौखिनिखौ जालांबाय अहाबाय बिनि थाखाय दिनै गोदान जायगा बासा नागिरनानै थांदों मोजांनि बाथ्रा बेवहाय जोंहा बुंनांगौ एख' गैया नाथाय फैबाय थानाय समा दिन्थिगोन जिहेतु दुर्गादास बर' बिथांनि आरो मोनसे खोथा बुंनाय आं जोबोद मोजां मोनदों जे बिटिसिखौ बासायनांगौ 6 शेड्युल एरियानि थाखाय नांनांगौ जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना जुदि थारैनो बारग' एक्स एमएलएफोर बा प्रेजेन्ट एमएलएफोरा जहैनो गोसो होथाबनानै फिसा फिसा काउन्सिलनि एसेम्ब्लिखौहाय दखल खालामनो हायोब्ला जोंनि 6 शेड्युलखौहाय हयथ' मेजरिटी जोंनि रिजनेल पार्टिया बेखौ लाफिननो हागोन बे जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा बुंदों आरो बे नोजोर होनो गोनां दा बिदिनो दिनै गोजामा थांदों गोदाना फैदों बयबो स्कप मोनलायलायगोन बिनि गेजेरजोंनो अनलि रुलिं थाबाबो जाया अपोजिशनफोर नांगौ जायनि जाहोनाव दिनै गोदान गोदान लाइमोनफोरा स्कप मोनगासिनो दं बिपिएफ पार्टिनि जानानै आरो दिनै जायफोरा बिजेपि इउपिपिएल हाबैदों दिनै मिनिंलेस मानो होनना बुङोब्ला दिनै सोरखौ इउपिपिएल होनना बुंनो आरो सोरखौ बिजेपि होनना बुंनो दा बे मोनसे न'खरनि जुद्ध न'खरनि दावहासो जानानै फैदों जिहेतु बिजेपियावबो बिपिएफनिनो सोद्रोमाफोर दंहैयो आरो इउपिपिएलआवबो गोबाङानो दिनैनि समावहाय बिपिएफनि मावथिफोर दंहैयो बेबायदिनो जोंबो बांद्राय बुंनो हाया हयथ' जोंनि बुंनायखौ सोर गनायनो नाथाय माबा मोनसे भेलुएबल जादोंब्ला आं आसा खालामो नोंथांमोना बेखौहाय नोजोर होगोन गुरुत्थ' लागोन आरो बेबायदिनो सानलायगोन जिहेतु सानलायनायजों जोङो गोबां खामानि मावनो हायो आरो शेयार खालामलायदो बेनिफ्राय गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया स' बिदिनो दैदेनगिरिफोरा माखौबा मोजां मोनो माखौबा बोराबलायो बिथांमोननि गेजेराव माखासे इन्टारनेल खोथाबो थायो जों गासैखौबो मोनथिजोबा स' बयहाबो बेबायदि इन्टारनेल खोथा थालायलायो दा खोनाबावदों आरो सोरबा एक्स एमएलएफोर आरो थांबावगोनसो दा बेबायदियाव नोंथांमोना मा सानो दा जियानो हक जिहेतु पार्टि हिसाबै पार्टिनि गोबां वार्कार्सफोर दंबावो जिहेतु जोङो बै माखासे दैदेनगिरिफोरनि एक्स एमएलए बिथांमोननि मुंखौल' जों मोनथियो नाथाय बिथांमोननिख्रुइ साबसिन हामसिन मोजां एक्टिभ वार्कार्सफोर दिनै बिपिएफ फिल्डआवहाय फैनानै दङ मावगासिनो दं एक्टिभलि खामानि मावगासिनो दं जिहेतु गोलाव सम अपोजिशनाव थानाय हिसाबै आरो सेन्ट्रेल स्टेट एलायन्सआव थाफानाय रुलिंखौहाय बेबायदि हमथाना लाखिनायाबो एथ' सहस नङा थेवब्लाबो खस्थ'नि गेजेरजों बिपिएफ पार्टिनि जि मावनाय बर्तमाननि समावहाय अपोजिशन हिसाबै थारैनो बियो बाख्नायथावना आरो आसा खालामो रायजोफोरा बेजोंहाय फैबाय थानाय समाव फ्रुटफुल फिथाइ मोननो हागोन फोथायनाय दङ आरो नोंथांमोनाबो फोथायनाय लाखिगोन आं बेखौ दिनै आंनि चेनेलनि थ्रुयै बुंदों दा बेवहाय नोंथांमोननि एक्सेप्ट खालामनाय खालामै नोंथांमोननि बाथ्रा बे गाव गावनि अपिनियन स' आं बांद्राय गोलाव बुंनो सानाखै आरो नैबेसेखौनो आं बुंनानै दिनैनि भिडिअखौ नैबेयावनो फोजोबनो सानबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय